Nah, kisiri. गुसु जाबाय गुसुआनो जायाखैनो जि थुङा खुगासिनो नै लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनै खिसिरि जानो नागिरबाय आरोना नै दहाय संदोंमोन आङो नै दाबो गुसु जायाखै जि गुदुङैनो दङ जालाय जेरैबायदि गोथाव जादों जालाय बुटखौबो बारा गुदुङैनो दं बुटखौ बारा होआखै आङो एसे खम होदों बुटखौ सिम्पोलैनो संदों बानलु गोसा जानाय बायदि मोनदों थाइनै होदोंमोन आं गोरा गोरा नायनानै बाबायाबो जि मोजां मोनखायो खिसिरि जासिगोन इयो दा बुरन सालि खालायाव एवदोन गोबाव जाथारबायमोनहाय ना जायैया खिसिरिखौ गुदुंमोन न' गुदुं नै आंना आमलाय फोराननायाबो रानफुनला जाबाय आरोना लोगोफोर नै साननैसो फोरानबावबा एकदम मोजाङै रानसिगोन हौवाया खिसिरिल' जानानै थानो हाया आरोना आंना ओमफ्राय ओंखाम जाफैबाय बियो नै जाखांबायानो दालि ओंख्रिजों जाबाय आङो खिसिरि जानानैल' थाबाय ओमफ्राय आं ओंखाम जाफिनासै आरोना सानजौफुनि ओमफ्राय हासबेन्डआ नै खिसिरि जानानै दसे थानानै ओंखाम एसे जाफैबाय दालिजों लेके आओ जल्दी लेके आओ दोनदोयावनो मोनाबिलिनि लाल साहा लोंनोसै लोगोफोर माबा मा होनो पपकर्न दंमोन ओमफ्राय भुजियाबो दंमोन सानफ्रामबो मेरिगल्ड बिस्कुटजोंल' लोंनो होयो मेथाइ थानानैबो होथारा आंनो एसेबो गैला पपकर्न गैला लाबोलाय एसे जानो लुगैदों गोदैथार नैखौ जागोन एसे बे बेसेलाय बेखौ जानो एसे आयु माथो बिसिखानायसो पपकर्नाबो दहाय बुरजा नुदोंमोन आङो ओमफ्राय जाजोब्बाय नै इसोरो एसेल'सै आंनि थाखाय लाबोयो ओमफ्राय गावसोरसो जानानै स्लिम बानायजोबना दोनो मा जाखो गावखौ लानांगौ आरो भिडिअ माबा आखाइखौ बेलथाय हरलाबायो माथो गैबावा आखाइखौ बेसेबा नारना हरबावो गावखौ लानांसिगौ आरो ओमफ्राय साहा फुदुंना होफैनायनि थाखाय जाबाय दिनैसो जाखादों आं गोबावनि उनाव नोंलाय साहा फुदुंबाबो होफैखाया थाबाबो खालि मेरिगल्ड बिस्कुटजोंल' होफैयो साहाखौ दिनैसो जादों आं भुजिया बेसे जाबा जाथारला आरो जाला गोदै गोदैथार इयो Yo apel dong, apel yang enggak. Masa nggak? Isi dari yang enggak. Isi dong. Yang mau yang deh. Isi dari dulu isi. Isi sama teh saya nih ye. Una udisa deh. Ya mana? Babu. Tangan ini roli bisa bikin kade dong. Itu dunia yang mana? Ini chip nalan.
आंथ' जाबाय थाना